लानो लोमासै नै जोंना बैसागि ग्रुपआ ओरैबायदि ओमफ्राय नै सासेयाबो फनाव रायलायगासिनो दङ अ केपसा अके जागोन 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 मोदानजोबो बे टावार नांबा सब भिडिअ बानायनो हासिगोन भिडिअ खालामदों नायनासो नायनो बेखौ नागिरदों बिदिनो फैगाफ्राबो नोंसोर माबा मोनसे देरहाबाय भगबाना मोसादोलै एसे बाबा बा ओमफ्राय नायदो नै लोगोफोर मालाय बिजोमायजो सानैजों एकदम साजायगासिनो दङ आरोना लोगोफोर माने फट' लानो थाखाय आरोना मानो होनब्ला सिगाङाव फट' होननायखौनो लानाय जाखायाखै नालाय माने थांनायनि सिगां एसे फट' लानोसै बावखुंग्रियाव होननानैहाय फट' लानाय जादों आरोना लोगोफोर थ' बेखौनो नोंथांमोनजोंबो माने शेयार खालामबाय माने लाजि बांसिनै आरोना सोरबा नुसि नुसि बेबायदि आरोना माने दागा मागा बिदि फट' लानाय इरिनाय बिदि गैया नालाय नै नोंथांमोननो खोन्थाबाय आङो आब'मोनखौ बैसागु नालाय माथो ना जाबाय जाबाय ओरै बरिया Hai baokungri dong deh damde deh oh बैयाव मोसानो मोनाखै ओलै फैदो बै गारिया बैयाव फा फैदो गाखोनोसै फै मानसि जाबाय ने दहाय मानसि गैयामोन मानसि जाबाय नै दा Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय जोंहा मोननै प्राइज लाखिनो हाबाय बिनि थाखाय इन्जय आरोना ओमफ्रायहाय सिंगार सल' खनगासिनो दं बेवहाय एसे मोसानो थांनो आरोना नोंथांमोना नायदो
margena Tangdong henanai dagirting bai sona Somaida henanai dugi daza Sehera dong henanai dagirting bai sona Somaida henanai dugi daza Gauplai jagan sona Habrang warnai nilai Pandang dang sungguh semargena Gauplai jagan sona Habrang warnai nilai Pandang dang sungguh semargena ओमफ्राय लोगोफोर दा जोङो दसे रंजाखांबाय ओमफ्राय गारिखौ नागिरगासिनो दं आरोना जोंना फिसाफ्रा गारिखौ बबेथिं दोनदों माने फन खालामबाबो फना नाङाना थ' बेखायनो जोङो बे बिमा सासेजों आंजों नागिरबाय थादोंमोन आरोना नोंथांमोना जे उल्था सिदा दिन्थिलाबाय थादों होननानै साननो नाङा थ' माने ओरैजाय फैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बै स्टेज प्रग्राम खिथु उनावसो दोनदोंनो गारिखौ थ' बेखायनो जोङो थांफिनगासिनो आरोना लोगोफोर नै बे समाव मानसिया दोबै जाहांबायमोन मानो होनब्ला सिंगारफोरबो फैदों आरोना बेखायनो मालाय नायनो होननानै ज' फैगासिनो आरोना ओमफ्रायहाय जाय बोरै दिनैनि दिनावनो गाखोखादों आरोना माबाखौबो हाजोखौबो माने 14 एप्रिलावहाय एसे भिर जायो नालाय ओमफ्राय नैबे ओरैजाय स्टेज प्रग्राम खालामनायनि ओरैजाय खिथु उनथिंजायनि सिनारि आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नायबानो जागोन ओमफ्राय हाजोआनो बिराद मोजां आरोना समायना सिनारि ओमफ्राय जों थांगासिनो नै गारि पार्किंआ बेथिंजायसो आरोना लोगोफोर ओमफ्राय माने गारि नागिरनायावनो माने बेयाव दसे थाथ'नोसैलाय आरो नागिरनोसैलाय बिदियावनो माने टाइमा थांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंबो एसे जायगा नायस्रांबाय नै फुङाव एसे अखा हादोंमोन नालाय दै थादों आरोना बाखि गासिबो थिग थाक ओमफ्राय नै ओरैजाय हटेल दङ आरोना लोगोफोर नै ओरैजाय रेस्टुरेन्ट दंजोबो ओमफ्राय नै बेवहाय एसे दलहाखाय दै थादों आरोना नै बेवहाय रेस्टुरेन्ट आरोना बेफोरावबो गासिबो लाइन रेस्टुरेन्ट गोजा लोगोफोर ओमफ्राय जों दा थांगासिनो दं आरोना गारि फारसे ओमफ्रायहाय नै लोगोफोर नै बेवहाय अमा सावनाय दङ ओमफ्राय नै गासिबो माने थांलाय फैलाय आरोना लोगोफोर नै सोरबा थांदों सोरबा फैदों आरो बे समावहाय मोसानांगौमोन एसे देरहानायनि गैया मोसाया रावबो फैदों मेंबाय गारि मोनथारसिगोन र' थाबायगासिनो नै मालाय आब'आ खिथाहरबाय प्राइस मोनामोनबा खिथाहरनो हागौमोन हानाय नङामोन ना लोगोफोर
थांबायसोमोन नै जोंना खारा बेयावनो दङ आरोना दे गाखोदो दे बिथिंनो हाबनोसै नामा जों हाबदो आं खोरखि सेराव थानो बिराद मोजां जाबायहाय बिफां लाइफां सोमखोरनो लोगोफोर गसंना थांदो जायगा थोला नामा दे थांसै जा बाय बाय ने बाय बाय बिमा बावखुंग्रि दिनैनि थाखाय फट' लादों बिफां लाइफां सिं सिं मानसिफोर ओमफ्राय लोगोफोर जों न' फारसे गिदिंबोफिनगासिनो माने न' फारसे फैफिनगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे जायगा नायथिंबाय गाबोन जिहेथु जोङो फैनाय जाखाला होननानै एसे बेरायबाय बेवहाय स्टेज प्रग्राम खालामगासिनो दंमोन जिहेथु सिंगारा ओमफ्राय खुसिजोंनो जोङो एसे मोसाग्लांबाय आरोना लोगोफोर जायफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय गाज्रि दामोन आरोना लोगोफोर माने जोङो बेवहाय निसा जानानै मोसादों बिदि नङा माने खुसिनि गेजेरावनो जोङो एसे मोसाग्लांदों आरोना अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय